थांखियानो जाहैबाय रन्जन दैमारिया बाहेराव फैयोब्ला गबिन्दनि आरो प्रमदनि पलिटिकेल केरियारा धंस जालांगोन। So hi guys, welcome to back my YouTube channel Gormar Rapsila फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना आसा खालामनाय थाबाय। भिडिअआनो जाबाय जोंनि बर' हारिनि थाखाय बहुत इम्पर्टेन्ट। नैबे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां आरो लोगोसे जेसेबांखिनि हायो लोगोफोरनो शेयार खालामनानै होगोन होनना आसा खालामबाय आं। आरो जाय आंनि चेनेलाव गोदान बियो थाबैनो साबस्क्राइब खालामना लागोन होनना आसा खालामबाय आं। बिदिब्ला गिबियावनो जै बर' हारिनि जै। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। थांखियानो जाहैबाय रन्जन दैमारिया बाहेराव फैयोब्ला गबिन्दनि आरो प्रमदनि पलिटिकेल केरियारा धंस जालांगोन। दिनैहाय बिनिफ्राय एबसुआ ओंखारनो गारनानै बै क'क्राझारनि बाथौ रिजर्ट्स ना मा रिजर्ट्स, बे बाथौ रिजर्ट्सआव सासे सिख्लाया एसे माने मोसानायखौसो फिसा गाननानै मोसानायखौसो बेखौसो दावराव खालामगासिनो, बेखौसो माबा आन्दलन खालामगासिनो क'क्राझाराव। नायखौ बाद दोन प्रमद, नोंथांनि भगबाननि CCTVआ नुनायखौ जोंनो नाङा। रेकर्डखौ लाफानानै सिगनेटरिखौ बेले बेजे खालामनानै होनायनि गुदि दायनिगिरियानो जाहैबाय एबसु। जे रन्जन दैमारिया जेलाव थांफिननाया सरकारनि खोथा नङा, बियो जोंनि बर' जाथिनिनो माखासे मेगन गेसाव उदै गेसावनि खामानि। रन्जन दैमारिया जेलाव हाबनांनायनि गुबै दायनिगिरिया जोंनि नोजोराव सानैल' जानानै दङ दासान्दि। गिबियावनो प्रमद आरो सेकेन्डआव गबिन्द बसुमतारी। बेवहाय एक्जेक्ट रिपर्टखौ CBI-नो होनाय मानसियानो गबिन्दखौ होननानै जोङो स्रोद खोनानो मोन्दों। टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ मानि सायाव सावरायगोन। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना आसा खालामबाय। जोंनि बर' हारियावहा मा जागासिनो आरो जोंनि बर' हारिया मा जानो हमगासिनो, मा जालांनो नागिरगासिनो बेखौथ' नोंथांमोना गासिबो मोनथिखायो जानो हागौ। थेवब्लाबो आं एसे फोरमायनानै होगोन आं नोंथांमोननिसिम। जोंनि बर' हारियावहा माने गुबुंले खामानि मावगासिनो आरोना। माने गुबुंले खामानि मावग्रानि मानसिनि नेमानो जाहैबाय माने गिबियावनो माने प्रमद बर' बेनिफ्राय आरो गबिन्द बसुमतारी, नैबे बिथां सानैया माने जोंनि बर' हारियाव एसे गुबुंले खामानि मावगासिनो आरोना। गासिबो मोनथिखायो बे खोथाखौ। माने जोंनि बर' हारियाथ' सिगाङाव बिसोरखो एसेबां बहाबा थांनानै जै होयै बिथांमोनखौ गेदेर गोलाव बानायबोबाय। ओमफ्राय लोगोसे जोंनि बर' हारिखौ सामलायलांनो थाखाय बिथांमोनखौ गेदेर मानसि खालामबाय, गेदेर गोलाव खालामबाय। ओमफ्राय जोंनि बर' हारिखौ स्ट्रं खालामलांनो थाखाय बिथांमोनखौ गेदेर खालामबाय। दायो बिथांमोनानो मा खालामगासिनो गाइस, माने दायो बिथांमोनानो जोंनि बर' हारिखौ दायो फाननो नाजालांगासिनो। नंगौना नङा गाइस खोथाया? जोंनि बर' हारिखौ प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी, नैबे बिथां सानैया माने ओरैबायदि माने बर' हारिखौनो माने फानलांनो नाजागासिनो। नंगौना नङा गाइस बे खोथाया? फाननो नाजागासिनो बे खोथाया नंगौना नङा गाइस? आं खनसेबाव सोंबावो नोंथांमोननिसिम। जोंनि बर' हारियाव बेबायदि गुबुंले खामानि मावग्रा मानसिखौ नाङाबो होनजायो आरो बेबायदि मानसिखौ माने जोंनि बर' हारिनिफ्राय आउट खालामनांगौ आरो बेबायदि मानसिनो नेक्स्ट टाइमाव खेथियाव भट होनाङा होननानै आं गासैबो बर' हारिनि सिगाङाव बुङो आं लोगोफोर। आरो माने बे प्रमद बर' ओमफ्राय गबिन्द बिथांमोन सानैया मानि थाखाय गुबुंले, माने माबायदि बर'खौ मोजां मोना, माने बिथांमोना मानि थाखाय बेबायदि खालामगासिनो बेखौथ' रावबो मिथिया जानो हागौ। नाथाय मिथिया, बाट नंगौ बे खोथाया सैथो। ओमफ्राय लोगोसे माने नैबे बर' हारिनि बिथां सानैया माने गेदेर गोलाव जानानैबो बर'खौ माने एसे फाननायनि लामायावहा खोलैगासिनो आरो जोंनि बर' हारिखौ माने गादबनायनि लामायावहा लांगासिनो आरोना बिसोर सानैया। नंगौना नङा गाइस? नंगौ। आरो लोगोसे मैया दाख्लैयो जोंनि माबा मा नाममोनलाय रन्जन दैमारि साराबो दाखालि गनो गोनांमोन, नाथाय बेवहाय मानि थाखाय गवासै बेखौबो एसे फोरमायनानै होगोन आं लोगोफोर नोंथांमोननिसिम। दाख्लैबाव मानो जोंनि रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय गनो गोनाङा गवासै आरो बिनि लोगोसे लोगोफोर थाफानाय बिथांमोनाबो गनो गोनांमोन, मानो गवासै बेखौनो बुंबाय। दा नोंथांमोनाथ' नुबाय जानो हागौ ससे भिडिअ। बेनो जाबाय खोथाया, माने एबसुफोरा एसे बोरैबा खालामबाय। ओमफ्राय लोगोसे गबिन्दआ एसे बोरैबा खालामबाय, गबिन्द बसुमतारीया बोरैबा खालामबाय। बेयावनो माने दायो आरो जोबथेसालियाव फिन रन्जन दैमारि सारा माने जोबथेसालियाव हाबफिनना थानांगौ जाहैबाय। बे खोथाखौथ' गासिबो मोनथिखाबाय जानो हागौ। दाख्लैनि निउसावहा मा जालांखो मा जायाखै गासिबोथ' नायखायो जानो हागौ। बिदिब्लाथ' आं माने अब्लाबो आं फंनैसो खोथा बुंनानै होबाय आरोना गाइस आंनि फेमिलिफोरनि सिगाङाव। आरो जाय जोंनि बर' हारिखौ गादबनो नाजायो बिथांमोननो नेक्स्ट टाइमाव माने भट होनो दरकार गैया आरो बेबायदिखौ गेदेर गोलाव मानसि खालामनो गोनांथि गैया होननानै आं बुङो आरोना गाइस। बेनोमोन खोथाया।
आरो लोगोसे नोंथांमोनाथ' मोनथिखायो जोंनि बर' हारियावहा सोर गाज्रि आरो सोर मोजां नोंथांमोना मिथिखायो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर जोंनि बर' हारियाव माने सिगाङाव प्रमद बर'आ गावखौनो गाव बहुत मोजां होननानै माने बर' हारिनिफ्राय गिदिर मानसि बानायजानो लुगैनानै दा बानायजाखांनानै मा खालामबाय दा बर' हारिखौ माने नायनो बाबाय बर' हारिखौ गादबबाय आरो लोगोसे दा गावा बिथाङा फैसा थाखानि गादियावहा उन्दुनो मोननायखाय दायो माने बर' हारिखौ बियो बावगारलांबाय सिगाङाव भट होनाय सान्दुं गोसायाव रानस्रिख्राव सैमा फाग्ला बायदि जों भट होनानै देरहोनानै दा फेदेरनायखाय बिहा माने खर'आ गिदिर जाबाय बेबायदि साननानै माने दा बिथाङा गावनो गाव माने गादियाव जिरायनो मोननायखाय माने दा बर' हारिखौ नांलिया बेबायदि जाहैबाय आरो ना गावआ गिदिर गोलाव जानो हाबाय बिनि उनाव बर' हारिया माने मा दा रसा नांनानै सैमा अमाफोर बायदि फाग्ला फाग्लि जानानै बेरायथिंनाय बेबायदि बानायनो नागिरगासिनो आरोना बियो बेनो नंगौ दा स' लोगोफोर दिनै भिडिअ बेसेनोसै आं नेक्स्ट टाइमाव मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन जेसेबांखिनि हायो आरो आं बारा मोजांबो बेफोरनि मिथिला अब्लाबो आं एसे फंनैसो खोथा बुंबाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा जे नंगौ खोथाखौ नंगौ बुंनानै होदो बिदिब्ला लोगोफोर लाइक कमेन्ट शेयार खालामना होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय जै बर' हारिनि जै गाइस बाय बाय